खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रिरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय अयोध्यानि केसनि बिजिरथायखौ फोसावबाय गोजौसिन बिजिरसालिया। अस्ट्रेलिया आरो पाकिस्ताननि T20 खेलनि फिथाइ। 18थि ISL खेलनि फिथाइ। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रायजोआरि सांग्रांथि मेल खुंदों। बर' थुनलाइ आफादनि 68थि जोनोम सानजों लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि 13थि सान फालिथायनि थाखाय गाहाय खुन्थिया गायसनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। 9 नभेम्बर खालि भारतनि गोजौसिन बिजिरसालिया मोनसे जारिमिनारि ग्रन्थ लानाय जादों। गाहाय बिजिरगिरि रन्जन गगৈ आरो सा-5 बिजिरसालिया बेखौ फोसावनाय जाबाय। गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय बे केसनि बिजिरथायखौ फोसावनाया भारतनि थाखाय मोनसे जारिमिनारि ग्रन्थ। बे फोसावनाय बायदियै हिन्दुफोरनि थाखाय राम मन्दिर बानायनो 3 दाननि गेजेराव ट्रास्ट दानो थाखाय बिथोन होदों आरो मुस्लिमफोरनो मस्जिद बानायनो थाखाय आलादा 5 हेक्टर हा होनो थाखायबो बिथोन होदों। 8 नभेम्बर खालारखालि प्रिटआव पाकिस्तान आरो अस्ट्रेलियानि गेजेराव जानाय T20 खेलाव अस्ट्रेलियाया 10 उइकेट जाना देरहासार जायो। गाहायै पाकिस्ताना 20 अभाराव 7-8 उइकेट जाना 106 रान खालामो। फारसेथिं अस्ट्रेलियाया 11 अभाराव 109 रान खालामना देरहासार जायो। गाहायै बे खेलाव अस्ट्रेलियानि केप्टनाव 52 रान खालामना मेन अफ द मेच बिमुं मोननो हायो। 8 नभेम्बर खालि केरेला ब्लैक स्टार आरो ओडिशानि गेजेराव 18थि ISL गेलेनाय जादोंमोन। बे गेलेनायनि फिथाइ महरै मोन्नैबो टीमानो गल होनो हानाय जायासै। बे गेलेनाया 0-0 गलनि गेजेराव जोबनानै थांदों। खुलुमबाय आं रमेन बर'। सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि बानजायनायाव 68थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि खुंगा 13थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालाराव सिमेन्ट सापरि हालामनि 1 नं बालिगरानि गेलेग्रा फोथाराव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों आरो बेनि गाहाय खुन्थियाखौ थांनाय 7 नभेम्बर खालारखालि गायसननाय जाबाय। दानिया फै माखासे नुथायफोर नायदिनि। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सनितपुर जिल्लानि माइनावस्रि ओनसोलाव मोनसे रायजोआरि सांग्रांथि मेल खुंनाय जादों। गिदिर मानसि खालामनो हायो बिथांमोना। आब्दुल कालामा थैनानै थांबाय भारतनि हादोरगिरि साइन्टिस्ट। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथि हैदों मिरु एबसुनि नेहाथारि मानगोनां फनिन बर' लोगोसे बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि क'अर्डिनेटर मानगोनां बिथांमोना। दानिया फै माखासे नुथायफोर नायदिनि। थैदों ड्राग्स लानानै बाइक सालायनानै आखाइया बायदों आथिङा बायदों खर'आव दुखु मोननानै ब्रेन नस्थ जादों। बिमा बिफाया दिनै हालाय हाफाय गाबनो गोनां जादों। गावनि आलासिनो बोरै खिन्थागोन देलाय बे सावगारिया। थांनाय सनितपुर जिल्लानि बाटासिफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मा जादों। सनाथि मायथाइ फोरबो फोजोबनायनि हाबाफारि जादों। बे जथुम्मायाव दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावदों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशनखौ। बे मिशननि गेजेरजों बर' माहारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननायनि नोजोरजों बर'फोरनि गेजेराव मोनसे रिभलिउसन जांख्रिथाय लाबोनायनि मावथांखि लानाय हाबा मावदों। आबाद मावनायाव, समाज फोसाबनायाव, बिजाब फरायनायाव, न'खर दानायाव जोंनि हारिनि गेजेराव जाहाथे जांख्रिखांनाय फैयो, जौगाखांनाय फैयो, बे नोजोरजों जों आलादा आलादा बर'नि सुबुंफोरजों जों बाथ्रा सावरायदों। जेरै फरायसाफोरजों, लाइमोन हान्जाफोरजों, कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय लाइमोन हान्जाफोरजों, जोंनि आइजोफोरजों, जोंनि आबादारिफोरजों, जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपजों, जोंनि साख्रिआवलाफोरजों, जोंनि सानसुमैफोरजों जोंनि समफारि लादों। जोङो मटिभेसननि प्रग्राम फरायसाफोरनि थाखाय मटिभेसननि हाबाफारि लादों। केरियार काउन्सिलिं जों खालामदों। फोरोंगिरिफोरजों जोंनि बर' मिडियामनि सोलोंथाइनि फारसे जों सावरायदों। बे गासैखौबो जेंनाखौ दिहुननानै जेंनाखौ फोसाबनानै जोंनि गेजेराव जाहाथे आबाद मावनाया जौगायो, अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, माइ गायनाय माने बेफोर जाहाथे साइन्टिफिक जायो। ओंखायनो जों जोंनि आबादारिफोरखौ जों बुंदों जे जोंनि न'खराव
न'खरा जौगानांगौ जोंनि रांखान्थिया जौगानांगौ आरो गेरेमसा बर' हारि दानाया जानांगौ जोंनि समाज बेबस्था जौ जुवा दाइस गेलेनाय थास गेलेनाय मेला खुंनाय बेफोरखौ खमायनानै फोसाबनानै गोग्गो मोनसे समाज दानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानांगौ होननानै जों बुंदों जोंनि गेजेराव सोलोंथाइखौ जौगाहोनानै IAS IPS उकिल प्रफेसर डक्टर इन्जिनियार साइन्टिस्ट फिलसफार ससियेल थिंकार्स जोंनि गेजेरावबो जाहाथे जोनोम जायो जोंनि गेजेरावबो जाहाथे सोलोंथाइया दावगायो बेनि थाखाय जों सोलोंथाइनि फारसे जों खामानि मावदों आरो जों बाथ्रा बुंदों बे गासिबो बिथिंखौ फोसाबनानै जौगाहोनानै जों बुंनाय बायदि जों लुबैनाय बायदि जों साननाय बायदि बर' हारिखौ भारतनि सिङाव सा सानजा भारतनि सिङाव बुहुमनि गेजेराव बयबो सिनायनो हानाय मिथिनो हानाय गेरेमसा बर' हारि दानायनि थांखिजों जों गुबुन गुबुन हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ जों दिनैहाय माइनावस्रि ओनसोलाव जों खालामफैदों दिनै सनितपुर जिल्लानि लोगोसे राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय बानजायनायाव थांनाय 2018 जि सनितपुर जिल्लानिनो बाटाजियाव खुंनाय जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा गल्डेन जुबलि बेयावहाय जि गेदेरथार मोनसे सिमां दुलाराय बर' फरायसा आफादा रनसायनानै जि मिशन फोसावदों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जायखौ बर'आव बुंदों बड'फा गोदोरथायारि सोलायनाय मावथांखि बे हाबाफारिखौ बेयावहाय रनसायनानै बेयाव थांखि लानाय जायो आरो बिनि उद्देश्यआनो जाबाय जि बड'फाया सिमां नुदोंमोन बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा महरै दाफुंनाय आरो बे थांखिखौ जाफुंहोनो बर'फोरनि राजखान्थियारि मोन्थाय जोंनि राजखान्थि जोंनि समाजखान्थि जोंनि सोलोंथाइ खान्थि जोंनि राव हारिमु गासैबो बिथिङाव गेरेमसा महरै जाफुंसार होनाय बे गेदेर सिमांखौ जाफुंहोनो बे गल्डेन जुबलियाव फोसावनायनि उनाव दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।